दहायनिफ्रायनो बुंबाय थादों आङो दहायनिफ्रायनो मा जाबाय थादो अबेखौ बुंबाय थादों नोङो ससे खोनाया मा जाबाय थादों नोंनि मबाइलालाय गावनो खालामबाय थादों मालाय होनबाय थादों नोङो हाय लोगोफोर नोंथांमोना सेराव नुजालायबाय आं अमा राजाया दा नोंथांमोनखौ गिबियावनो दसरा बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय दा नोंथांमोननो गोदान कनसेप्ट गोदान कन्टेन्ट लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदो दा आं फ्रेम कल खालामनानै थांगासिनो दङ जानो गोनां नोमबाजै दा बियो आंनो मिस कल हरदों दानिसो आं मोनसे कन्टेन्ट गोसोखांदों दा नोंथांमोनाबो खोनासंलांदो बेखौ आं माबायदि प्रेंक खालामनो नागिरदों मिस कल हरदोंमोन दानि आं फन खालामबाय हेल' ओं दासो मैया डेन्जार इन्टारेस्ट माबा मोनसे प्रब्लेम जादोंमोनलै गिदिरथार मा जादो मिथिना मैया माबाया खालामनो इदि जादोंमोन आरो मालै मा जादोंमोन मैयालै फैबाय थानाय समाव बै माबा लामा खन्द'आव बेयाव जादोंमोन आरो मा होननाय जादों बेलाय हा मा रायलायनाय जादों मोजां रायलाय मा रायलाय जादोंलै नों मा जादों होनदों फैनाय समाव बै लामा मोनसेयाव अबे लामा ए साहा बागान खाथियावलै बेयाव जों फैबाय थादों दंना बेयाव मा मोजां खोनायाब्रा मोजां खोनायाखै आं मा होनदों मा मोजां खोनायाखैलै बै लामा खन्द' मोनसेयाव दंमोन आरोलै मा जादों खैबार बुंनांगौलै मोनसे बाथ्राखौनो बालायलाङोलां नोंनि बुंनायानो मोजां जायाखै मोजां खोनासं जेब्ला जों लामाजों फैबाय थादोंमोन अब्ला जादोंमोन आरो मोजांखौ खोन्थाया गावनो मोजांखौनो रायलायखायाखै माबा बेबायदि ससे खोनाबोराखै बिदि जादोंमोन आरोलै मोनसानो माबायदि मा जाखो माथो मोजांखौ रायलायना खोन्थाया नोंलाय हाब रायलायगासिनो नोंहा सोलायाखै दा माथो रायलायनायखौनो बे साहा बागान फैनाय खाथियाव लामायाव खुलुमबाय ओमफ्राय मा ससेया माथो रायलायानो गोदैसो नेट नांनाय जायगायाव थानो हाया नामा नेट नांनाय जायगा गावनासो नेट नाङा आंना नांखायो लामायाव फैबाय नुनाया आं फनखौ दानना हरबाय दे हरफिननि आङो हरफिनदों इयो मिस कल फन खालामबाय मा खालामबाय थादोलै ना अबाव थांदो ओंखाम जाफैदोंमोन आं फैसा अबेनिफ्राय रानि लाना फैदों दहायलाय माथो खालामनायमोन मा खालामनाय अबावलायखाय माथो खालामखायाखैमोन नोंलाय माथो दानो हराखैमोन माथो खोनाहरफिनाखैमोन नामा होनदों नोङो खोनाहरफिननो दानि फन दानखांनानै ओंखाम जादों ओमफ्राय दासो जाखांनानै हरफिनबाय आरो जाखांबाय रायनाय दहाय मा रायनायलै फुजानि खरसा लायदो आगोला दा रबिबाराव थांसै नामालै मा दा रबिबार खालि थांसै नामा होनदों दा रबिबार खालि थांनो मानसियानोथ' फोजोंबायसो थाखो नामा आंखौलाय मा रबिबार खालि खोनायाखै मोजां
नामालै मा जाखो नोंनि रायलायनाया हा नोंनि रायलायनाया मा ससेबा खोनायो ससेबा खोनाया डिस्टार्ब माबाबाय थायो नामा रा मा रायलायनाय जादों नों अबाव दानदोखाय आंलाय गावहासो दाननानै मोजां दानाखै मा आङो रायलायनो साला गावनियानो रायलायनो खालामबाय थायो सय मास साला अबेखौ बे थादों नोङो ससे खोनायो ससे खोनाया मा जाबाय थादों नोंनि मबाइलालाय मबाइलखौसो बे थादों नोङो डिस्टार्बनो साला मा डिस्टार्ब जाखो गावनो खालामबाय थादों मालाय होनबाय थादों नोङो एखेबारे माबा मबाइला मा जादों नोंनिया मबाइला मा ससे खोनायो ससे खोनायो खौ बुंबाय थादों नोङो आसलथे हाथारलासो मोजां मानसिया डिस्टार्ब मोनगासिनो दङ मा डिस्टार्ब दहायनिबो सानसे दंगासिनो दं आङो मा दहायनिफ्रायनो बे थादों आङो दहायनिफ्रायनो मा जाबाय थादो दहायनिफ्रायनो मोजां थादोंमोन आङो खोन्थाफिना नोंलाय नोंनिखौ ससे बुजियाबालाय बोरै खोन्थानांगौ आंलाय आं मा बेफोरखौथ' नों माबा नांगौना खिथानांगौना मा बुंबाय थादों नोङो गावआनो दाना आंखौ सिखाव मोनबाय थायो उल्थासो बुंबाय थाग्रा जादों नों साला दिनै आं दानाखै मा आंखौलाय मा दाननो होननो सिखाव मोनबाय थायो दानाखै आं खनथाम जाबाय एबार ने गैला मा बे नोङो एबारो गैला आङो गावहानो दानबाय थानानै आंखौसो दानदों होनो बियो सैमा साला इदिसो होनबावदों नोङो आंलाय दानखायानोखा दा दहायनिफ्रायनो लायनो लुगैदों आङो बाय थायो हाथायावनो थांनायानो टाइम जाखाबाय ओमफ्राय आरो ग्रोब रानलायनाय जाखाबाय बेयावलाय अबावथो जाखो आं मा होनदों मा हाथायाव होननायखौल' बुंबाय थाखो नोंलाय बेखायनोथ' नों दहाय रायलायनो होननायखौ होनदो दा आं टाइमानो होनदों जाखाबाय नामा थाखाबाय माथो होनदों आं बुजाखै सैमा साला आं दहायनिफ्राय नोंनाव मा सोंदों नोंलाय आंनावलाय आं बुजाखै रायलायनायानो मा ओइ नोंसानि बेयाव सोर लांखो होनदों जाहानि अ बे सोर लांखो माखौ मा बुस्थु नोंसानि सोर लांखोलै जाहानिखौलाय सोर मा लांनो आंसो नोंनाव सोंनो नों आंनाव सोंनो नाङा बै नोंसानि सोर लांखो मा लांनो आं मिथियाहाय दाबो खोनायाखै बुजायाखै आं होनदों खोनायाखै आङो माखौ बै नोंसानाव थानाय सोर लांखो जोंनावलाय मा होनदों दं जोंनावलाय मा दंखाय बेखौनोथ' बुंगासिनो दं आङो नोंसानि बे सोर लांखो बुजाखै गोजोंबायसो थाखोनाव आंखौलाय मोजां खोनायाबा नोंनिखौ ससे खोनायाबा आंलाय मा खालामनांगौ दाख्लैदि बैयाव नुबोदोंमोन आङो मा नुलांखो नोंलाय सोर जानावलाय लांखो होनदों मा नुनाय बै सिगां माबानाय समावलाय बै सोर लांखो होनना बुंदों आङो गुजुनाय जाखादो दै बारा रायलायबाय थानो हाया होनखादों आं खनसेयावनो खिथा मा बुस्थु बुजियाबालाय आं माखौ खोन्थानांगौ
आरो बे दाख्लै मा दाख्लै दुख्लै आं मिथिया खोनायाखै बेखौबोथ' खिथाखालाखै नोङो माखौ होनबाय थाखो खोनायाखै मा खोनायाखै आं मा ससे नोंदि बे खनसे मबाइला मा मबाइलालाय रायलायनाया जोबैनि सिगां मानो बुंथेलाबाय थायो नोंलाय आं रायलायफुबाय थानाय समाव नों मा खालामबाय थायो ओंखाम मा होननाय जादों मा जादों रायलायनायानो जोबजोब्बाय बुंथेबाय थायो गुजुनाय जादों साला इन्टारेस्ट मोनदों नोङो खनले मोनजोबनायाबा लास्ट एबारनिफ्राय फनबो हरला नोंनो खोनासं दाख्लै बै नोंसानि सोर लांफैखो माखौ लांनो 100 बार जाबाय बाबाया बुंनो फन हरला आं बिजि खालामना दोनसै नोंखौ माखौ लांनो बुजियाबा मा बुस्थु माखौ लांनो आं नोंसानाव थानाय बै जानावलाय मा दं मा बुस्थु होनदों नुदों बाथ्रा जोबैनि सिगां मानो बुंथेबाय थायो आरो मा जाखो माखौ होनदों मा बुस्थु आं मिथियाखैनो नों माखौ होनबाय थादों नोंसानि बे सायाव थानाय खालामनायखौ सोर लांखो आरो नै बे जानला मेनला बेफोरखौ गारनो मा गारनो नङाबा जानला मेनला बेफोर मादि बेफोरखौ गार नोंनि बे जानला मेनला गारगोना गारना सोंदों आंलाय मा जानला मेनला खालामदोंथाय मोनसे बाथ्रा बुंबाबो माने खालामबाय थायो बे साला बिराद नेटवर्क प्रब्लेम जादों दिनै मा बार दिनै मा बिस्थिबार दा दिनै बेदर मोनजाया माथो होनबा मोनजायाथ' आरो माजों जाहैबावगोन दा नोंहासो माजों जागोन मा ओंख्रि बेदर गैयाबानो जाया नामा मा ओंख्रि संनो सोंहरलाय अबाव दं नोङो आंनाव ओंख्रि सोंलायनाय ओंख्रि संनो आङो बेलेगाव खिथालायनाय दङ नों नेट नाङिनि थाखायनो आं नोंजों खालामगासिनो दं आं नोंनो मिथिगौ ना न'नि दंफैयो आङो नेट नाङिखायनो न'निफ्राय फैना नेट नांनाय जायगायाव थाफैदों आङो दोननोसै नोंजों जाला न'आव थांसै आं आइ लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ बिदिनो मिनिबाय थानो थाखाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन